बेनो नै जायगा नायना लादो बिराद समायना आरोना नोंथांमोना थाफैनो हागोन बेयावनो बेयाव रुमबो मोननो हागोन नोंथांमोना बेयाव रुमबो दङ दामि आरोना नोंथांमोना एसे थाफैनो हागोन आरोना भिजिट खालामफैनो हागोन जोंनि रायमनाजों नेशनेल पार्कआव थांबाबो नोंथांमोना बे नामा नुदों आङो बैयावहाय जाहैबाय फिनजिलिन रिजर्ट नामा बरियानो रायमनायाव रेस्टुरेन्ट खालामगासिनो दं सोर फैयो प्लास जाग्राफ्रा नैबाव जागोन ओरैबायदि साफा दा बावैनो खुलिसिगोन बियो बरिया जाबाय नै जोंनाबो रायमनायाव गोसोलाय दंबासो सालाखौ लाना जाफैदोंमोन दाथ' हारसिं सिंगेललै कफि लोंनोसैलाय कफि हरलांगोन ना हरलाङा लोगोफोर जोङो दिनैहाय मा नै बे रायमनानि रेस्टुरेन्ट गोदानावहाय जोङो दिनै बेरायनो फैदों आरोना नोरैहाय दं नै दायो बे रेस्टुरेन्टनि नामखौहाय जोंना बिथाङा खोन्थाना होसिगोन मांकि डास्टबिन बाबु दे खेब दे वाटारफलनियाव दोङो बेखौ बरिया साइसनि लेडिस एंगल बरिया बिबार गायगासिनो तलाजा एक्टरफोर फट' लादों बेयाव मा नाम बे फाइनालि रेस्टुरेन्ट आङो नैबे रायमना नेशनेल पार्कआवहाय फैबाय गोदान रेस्टुरेन्ट नामा मा नोंथांमोना नायफैदो गोदान रेस्टुरेन्ट मा नाम जाबाय फिनजिलिन रेस्टुरेन्ट फिनजिलिन रिजर्ट नोरैहाय फट'शुट सोलिगासिनो दं नै एक्टर सानहोना एक्टर बिदिनो फट' लागासिनो दं आरोना गांआव नै नोरैहाय नै जोंना खेबगासिनो ओरैहाय सासेया